No, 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 no. Siap. Maafin ya, Bay. Ya, semenit. Semenit. Ketau jagan na. Oh, he tried it. Malay ni. Malay bikunjो बिहामजो नै गोथारदों. रोंबायलै बर'फ्राबो दानिया. लानोबा लाना होदो नाखौ. लाया लांदोब्रा गोदैसो फ्रि. लायानोथ' बेसर जागासिनो बायनानै. दे लादो लाइखौ लादो. रागा जोंगोन ना नङाबा? কি দাম পোয়া 20 টাকা কি দাম রাঙালাও 50 40 20 এই আর হরু আছে 10 একটা লইল রাঙালাও হরু আছে না গুলি কেটে তো খাবো না হরু আছে सब्जी बाजार 10 টাকানি और दे 10 টাকাनि 10 काटि दे मनिया बुंहांबाय दे र आरो मैखुन लाबावनांगौ नोंसिनालाय मा बेलाय लकेल थाव बेसरनि मैखुन बेसेबां बियो आधा किलो 100 मोजांखौ नायना लादो एम्फौ जांबाय नामासै नङा बे गोसोम एम्फौ फैयो महलदार बाबुलै बियो गरम जादोंना जायाखै निलिमा बिनाय गरम जादोंना जायाखै होनदों नै बारा गरम जाथ'वाखै नै जागोनसो आरामबो जाहांदों 50,000सोनि फाननो हाबानो जाबाय बिनाय ना देग्लाय मोननैना सोरनि गोलाव गुफुरखौ थाराय सामब्राम गुफुर बियो ओमफ्रायो मा बेलाय नैबे थाराय बरिया नैबे बादाम खेरा दाफिनि नैबे लाइ
Này bị vỡ lại. Bằng đu. Mùi khôn. Ini bilai ma? Này bị 파티 này 서서. 소섭, 서서. 토섭. Pilam ba? Bây giờ mắc cái con bố là bố thế. 집어넣어서 끼울란다. Ma bilai? Bạn nghỉ ơi. Rồi nó là cái chơi gì ạ? Này bị cắn đu. 아이고 막 그래 집어넣어. Ăn một chiếc báo.